Apa ini sih? Apa ini sih? Main खालामनाय जादों रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का मा खालामगोन इसोर माथो नुदों इसोरखौ बे मानो मा बेबायदि मा तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं नै लोगोफोर जोंनि दानि जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा लोगोफोर रोमान्स खालामनो लोगोफोर जागा मोनला लोगोफोर मबा हाग्राबारि मबा रेलवे स्टेशन मबा ब्रिजफोराव बैफोर बायदियावसो लोगोफोर इसोर रोमान्स खालामो इनिफ्राय भाइराल खालामजायो लोगोफोर स' लोगोफोर जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा लोगोफोर इसे मा खालामनांगो इसे आन्दाव इसे रोमान्स खालाम लोगोफोर माबा कुल ओपेन माबा थांलाय फैलाय जायगायावनो इसोर मा खालामदो रोमान्स खालामदो लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मा बुंनो लोगोफोर दानि लाइमोन बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो लोगोफोर